खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। बे समाव बांलादेशनि गोपालगंज सहराव हिंसायारि जाथाय। लाइमोनफोरजों दैदेनजानाय नेशनेल सिटिजेन पार्टी एबा N.C.P नि हानजा सुरनायाव दावराव दावसि सोमजिदों। फारसेथिं फरायसा आफादफोरा मुजिबानि उनमोनथाइखौ बोखारनायनि सोमोन्दै रायज्लायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे दाङाबाजियाव दासिमाव 4 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय आरो नोगोराव 200निबो बांसिन पेरामिलिटारि फर्सफोर थिसननायजों लोगोसे 22 घन्टानि कर्फ्यू जाबसिननाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि हिंसायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव 25 बोसोर बैसोनि दीप्त साहा आरो 18 बोसोर बैसोनि रमजान काजी मुंनि सुबुंखौ सिनायथि मोननाय जादों आरो गुबुन 9 जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होगासिनो दं। गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसनि मावख'निफ्राय फोसावनाय मोनसे बिबुंथियाव रोखायै बुंनाय जादों दि N.C.P नि गोजोन हानजा सरनायखौ होबथानाया लाइमोनफोरनि संबिजिरारि मोनथाय सिफायनाय। बिथाङा अजद होदोंमोन दि हिंसाया आवामि लीगनि होबथानायाव फरायसा गांखं आरो जायगायारि दैदेनगिरिफोरजों खालामजादों होनना अजद होदों। बिथाङा बुंबावदों दि बेफोरबायदि मुगैथाव गाग्लोबनायखौ सहायनाय जानाय नङा। दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनाय जागोन होनना गोख्रों अजद होदों गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसनि मावख'निफ्राय। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। बे समाव बांलादेशनि गोपालगंज सहराव हिंसायारि जाथाय। लाइमोनफोरजों दैदेनजानाय नेशनेल सिटिजेन पार्टी एबा N.C.P नि हानजा सुरनायाव दावराव दावसि सोमजिदों। फारसेथिं फरायसा आफादफोरा मुजिबानि उनमोनथाइखौ बोखारनायनि सोमोन्दै रायज्लायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे दाङाबाजियाव दासिमाव 4 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय आरो नोगोराव 200निबो बांसिन पेरामिलिटारि फर्सफोर थिसननायजों लोगोसे 22 घन्टानि कर्फ्यू जाबसिननाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि हिंसायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव 25 बोसोर बैसोनि दीप्त साहा आरो 18 बोसोर बैसोनि रमजान काजी मुंनि सुबुंखौ सिनायथि मोननाय जादों आरो गुबुन 9 जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होगासिनो दं। गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसनि मावख'निफ्राय फोसावनाय मोनसे बिबुंथियाव रोखायै बुंनाय जादों दि N.C.P नि गोजोन हानजा सरनायखौ होबथानाया लाइमोनफोरनि संबिजिरारि मोनथाय सिफायनाय। बिथाङा अजद होदोंमोन दि हिंसाया आवामि लीगनि होबथानायाव फरायसा गांखं आरो जायगायारि दैदेनगिरिफोरजों खालामजादों होनना अजद होदों। बिथाङा बुंबावदों दि बेफोरबायदि मुगैथाव गाग्लोबनायखौ सहायनाय जानाय नङा। दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनाय जागोन होनना गोख्रों अजद होदों गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसनि मावख'निफ्राय।